दायो नै न'निफ्राय ओंखारदों हेलमेटबो लादों मोनसे जायगायाव थांनो थाखाय जोङो थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना नै दायो ओंखारबाय हेल' एभ्रिवान दायो नै जोङो थांगासिनो आरो सासे लोगोखौबो पिकआप खालामहैबावनांगौ दङ नायलांबाय थादो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन आरो जोङो बहा थांनो नागिरदों आङो देखायलांनो नाजाबाय थानोसै ओमफ्राय नै सासे लोगोनि न' मोनफैलायबाय ओमफ्राय बेखौबो थिखांनानै लांफानोसै आरो जोङो बहा थांगोन नायलांबाय थाबानो नुखागोन लोगोफोर दायो जोङो नै थांनोसै गाखोबाय नै लोगोआबो दायो थांगासिनो ओमफ्रायो नै फाइनालि सौफैबाय लोगोफोर नोंथांमोना नुदोंना जों बहा दंफैयो बेनो जाहैबाय रयेल एनफिल्डनि श'रुम आरोना दायो नै जोङो बाहेराव हिमालया बाइक दोननाय नुनायलाय बेखौ जोङो नायबाय आरो दांनायबाय ओमफ्राय दायो नै ओरैजायबो नाहरदो नायथिं नायथा लोगोफोर एकदम मोखाङावनो बे बाइकखौ दोननायखौ नायबाय नै ओरैथिंबो लाइन बाइक दङ सोरनोबाफोर नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर दायो लोगोफोर जोङो सिङाव हाबफैबाय नै हाबफैनानै दायो जोङो जिरायबाय फैसानो माबा itu gol 95 তোমার হিও দিছে কি হয় অনলাইন দিছে এটো তোমার 45 আৰু এটো তোমাৰ আছে বন্ধা 269 फैसायानो सानजायासै लोगोफोर मानोना आं सेभिं बक्सनिफ्रायसो दिहुननाय ना जा थनब्ले थनब्ला थननानै सोनायमोन बिनिखायनो बियो सानजायासै आरो दा आखाइजोंनो साननांगौ जानानै फैबाय आरो दायो नै जोङो पुरि जानानै लाफैग्रोबाय ओंखाम उखैनाय मोननायखाय ओमफ्राय दायो जों मोनसे जायगायाव फैथ'दों आरो गारि श'रुमनिफ्राय फैनानै गारिया जोंना डिलिभार जाथ'वाखै नैबे हाउलियावहाय टिकेट लांफैदों आरो जोङो लटारि जायो नालाय बेखौ लांफैदों लटारि बिहरनाय लोगोफोर हिनजावफोर डिफेन्डार फर्चुनार आयु 700 हेलौ हाउलिनि लटारि लांफैदोंमोन ओमफ्राय हिनजावफोरनि लाइनाव थाब माने लोगोफोर सोरबाफोर लांफैनोबा हिनजाव लानानै फै गारिखौहाय डिलिभार खालामसिगोन दे दोनथ'लाय आं हरबाय दं Videoसो नामा? Videoसो भिडिअ नामा? र' जायाखै होनबालाय एक मिनिट कोई हेलमेट कोई गासिबो प्रसेसा जोबजोब्बाय गारिखौ मोनलांसिगोन जोंहा ओमफ्राय आंदि बुंदोंमोन ना सेभिं बक्सनिफ्राय फैसाखौ बख'नांबाय होननाया बेनि थाखायनो बख'नांदोंमोन आरो गारि लानो थाखाय बेनोमोन बुरैनो होखादोसो बेखौ मोनसेखौ जोंहा गारि लांफैदों लोगोफोर हेलमेटाबो फेभरेटखौ नुबाय जाहैदों गाव लानो लुबैनायखौ नुबाय नै नोंसिनाव साइज होदों
이거 살짝 살래비. 맞지? 이거 클로즈야 나와. 왜 클로즈야? Mincha. 어이, 왜 클로즈야? Finally, yay! Mình lên skin dari Guarana logoper. Đấy langsung जोंहा. 살래? Siapa? 살래. Thằng C đấy là không bay dương hả gari. Đây, với sao lại lằng sigurd. Thằng C. 시간 가고 회학한 그래. 맛있. 시도 익사. Đấy, này Himalaya hotel long kham za phe phe raw bang kham za kham nan lew khine hala man so bye bye logoper.